जों सिनि लिडारनो नासिगैया बबाग्रानो नासिगैसे जों सिनि बदनो मारिलायनाय बाक्सा सालाय दङ आ मोखांनो मोखां आ बरकनो बरक ओंखायनो आं ते बद्रिया गुबुननि जागायाव फन आं रेरेनाय आबो बेलायखे सिनि बागै लस आबो हायता वान सुक जाबाय ता हते बखसं जों बबाग्रानो नासिगैसे जों सिनि बदनो मारिलायनाय जोंनि रमान स्क्रिप्टनि बागै साबो फाइट खालाय दं जोंनि मानथाय सकताय जोंनि तिप्रसा हामख्रायनि बागै साबो साइटगै दं बबाग्रा सिमिसे साइटगै दं बबाग्रा सिमिसे सिनि थेनांनि बागै वान सुगो सिनि थेनांनि स्रायरकनि बागै सिनि दफानि थेनांनि हामख्रायनि बागै बबाग्रा सिमिसे साइटगै दं उनि बागै जों बबाग्रानो सापर्ट मा खालायनाय बबाग्रानो नासिगैसे जों सिनि बदनो मारिना सिनि बबाग्रा सिनि फिउचार आबनि बागै वान सुगदि सिनि तिप्रसारक फायदि जों जत थानसाखैसे बबाग्रानो लगिरवै बबाग्रानो कप्लाय खालायनानै नांगौ रां 500 बाय रां 1000 कायसा बाय बा रां 2000 बाय निनि फिउचार निनि सरायनि फिउचार आबो हायके निनि दफानि फिउचार न केबोता फाल जाबाय दे दाबुक जों सिसानानि जरा फायक्या वान सुकनानि जरा फायक्या जों वान सुक लायने जों कुबुयो दं लायने सिनि हानि बागै सिनि दफानि बागै